Hey, hey, pindah, pindah. Ah, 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 hey, back, ah, ah, Hey, रायजोफोर आं माने सब समाय लाइफआव बेस्थ'था थानो मोनबासो मोजां मोनो मानसिया। दा दिनै फुङाव जेबो प्रग्राम जायाखै, ओमफ्राय आङो दा आंनि बोरमा मेन्दा माथामखौ दुब्लियाव फैदों आं नायनो। बोरमा मेन्दा माथामखौ आदार होदों आं, जाबावा नै गोबाव जाबाय नामालाय मालिकजों लोगो मोनैया। मालिकखौ बांद्राय सिनायै बायदि खालामग्रा जाबाय माने। दा आगोलाव बेमार जादोंमोन, बेमार जानानै बहुद जथ्न' खालामोन। दा बेमारा हामनानै एसे राखांजोब्बाय, गासिबो दंजोबो मोजाङैनो बुस्थुफ्रा। माने आङो मालाबा मानसिजों नङाबा मालाबा जिब जुनारजों थानो मोजां मोनो आरो। लाइफआ आंना बेनो, बिराद अनो आङो जिब जुनारफोरबाबो मानसिफोरबाबो आं बहुद अननो ओंखारो। दा बे सिस्टेमैनो बिसोरखौ फिसिदों आरो ना। टटेल माबा दङ, बोरमा गुबै मानै, ओमफ्राय बोरमा मेन्दा माथाम। दा बिस्रा फालोआव लोगोआ एसे खम जानानै दङ, हायोबा मानैसो लाबोदेरबावनांगौ। थाबैनो मानैसो लाबोदेरनायनि बेब'स्था खालामगोन आङो। बिराद मोजां अनथावथाव नुयो आरो बिसोरखौ, अनथावथाव नुनायखायनो माने फिसिबाय आरो जथ्न' खालामगासिनो दं। मोजां नुयो आरो ना बेबायदि बुस्थुआ थायो। बे माने थाखा फैसानि प्रब्लेम फैबाबो बेबायदि जिब जुनारफ्रा थायोबा माने जिब जुनारफोरखौ नायनानै आंहा बेसेबांनि सम्पति दं होननानै सानफ्लाङो आरो, टेनसना बांद्राय जाया। बे हिसाबैनो फिसियो आं बे बुस्थुफोरखौ। नायदो, आंना दिनैनि भिडिअआ बेनो रायजोफोर। दिनै आं बोरमा नायफैबाय आरो बोरमा नायफैनायनि उनाव दा थांसिगोन आं डिउटियाव दुगैनानै। नायदो, बिराद मोजां नुयो। नोंथांमोनाबो फिसिनो हागोन आरो बिदि खम फैसायावनो फिसिनो हायो। ओमफ्राय खम फैसाजोंनो बहुद बाङाय फैसा जायो आरो, माने बुरजा फैसा जायो, बांद्राय जायो आरो फैसाया। नों जुदि 6,000सो गारनानै फिसिबायबा बे 6,000आवल' इनभेस्टमेन्ट जायो आरो, नेक्स्टआव खिन्थु फैसाया इनभेस्टमेन्ट जाया आरो, बेबायदि जायो। ओमफ्राय बोसोराव फाथालनै बिसिनि फिसाफ्रा जोनोम होयो आरो बे बोसोराव फाथालनै जोनोम जाबाथाय माने बहुद बुरजा फैसा मोनो आरो। बयबो नोंसोरबो जिब जुनार फिसिनायाव गोसो होनो हागोन। जिब जुनार फिसिनायाव गोसो होयोबा नोंसोरबो माने थाइसेल' थाखाखौ इनभेस्टमेन्ट खालामबा 2, 3, 10 थाखा 20 थाखा बिदि नोंसोर मोनगोन आरो। माने जे जायगायाव 10,000 खालामबायबा 20,000 30,000 बिदि मा मोननायनि जाखो? मोनसे केपासिटि जागोन आरो। जाबाय, एसेनोसै। मा जाखो? बे गिदिराथ' 23आवनो लावसिगोन रायजोफोर। नैबे गिदिरा माने 23नि थाखाय बे रेडिखासै। नै जाबाय।